मा जाखो आबा? साननैसोनिफ्राय नुगासिनो आं नोंखौ एसे सिरि सिरि थादों नोङो? Any problem? No, जेबो नङालै। ओमफ्रायथ' मा जानोब्रा आंलाय? I'm okay. नङा माने नों अकेबाथ' थिगानो। ना सोरबा माबाफोर बुंदों? Nothing like that. बेफोरबायदि जेबो नङालै। माने नै जोंहा न'खराव खुसि फैदों, बयबो हेपि दंगासिनो, नोंहासो माबा सिरि सिरि गावहा। आरोथ' आंनि आबा मेरखौ बेफोरबायदिथ' समायाना। जेब्लायबो हेपिल' था आबा। खुसि थानोब्लाथ' गोसोफ्राबो एसे थिग जानांगोन ना, मोजांनो। अब्ला गोसोनि खोथाखौ फोरमायनानैसो लानांगौ दा। जेरै मम, आंनि लाइफखौनो एसे सानदोंलै आङो। माने फिउचारा मारै जागोन, फैनो गोनां समफोरा माबोरै बारलांगोन। ओमफ्राय लाइफआव आं माबा मोनसेसो खालामनो हाया। फारसेनिफ्राय ओमफ्राय हाथरखिना। जायजों बेसेबा गोबावनिफ्राय रिलेसनाव दङ आङो। ओमफ्राय जोंनि फैनो गोनां समफोराव बेखौ आं खुसियै दोननो हाया, मोजाङै लाखिनो हाया। जास्ट थिंकिं आरोना, बेफोरबायदिनो। जानोलाय मानो एथ' बेफोरखौ साननांगौ नोंलाय, ओमफ्राय नों दाबो मोजाङाव फैहांनायानो बावाखै। बेफोर बाथ्राफोरखौ साननानै मानो एसे टेनसन लादों आबा? जों दङ ना? I know, नोंसोर दङ। दंब्लाबो आंहा आंनि फारसेनिफ्राय सानबाय आरो। सानदोंथ' दे, थिगानो। बेफोरखौ सानना लाखायोब्लाबो मोजां, गावनि थाखायनो नङा होमबा? आबा दे, फरायनायखौ मोजां फराय, उनाव माबा मोनसे जाहैगोन बियो। समजों बोथोरजों लासै लासैनो उनाव गोरोबलांगोन। थेवबो ना बयहाबो माबा नङा माबा मोनसे साननाय थायोना। साननायाथ' अनेक गोबां बायदि बायदि सानबायानो थाखायो मानसिया। मानसिनि हास्थायनाय, लुबैनाय, साननाय हनाय, टेनसन बेफोरथ' जोबनोनो थांखाया आबा। एनि टाइम मानसि जानानैलाय बेफोरखौ सहाय खाजोबनो मोनसे गोहोबो थानांगौ। आरो बेखौनो साननानै आवगायलांबाय थानांगौ जे माब्लाबाथ' मोजां सम फैगोन। गावनि सायावबो बेखायनो एसे फोथायनायबो लाखिनांगौ। मोजां समावब्ला माला फैगोन? राइट टाइमाथ' मालाबा फैनो थाङा ना आयै। खायसेनि जिउआव माने गाज्रि जाबाथाय जाबायानो थानो नागिरोलै। रं, समा मालाबाबो बेनो बे थाबाय थाया। मोनथिगौ, होमबाबो बुंबाय आङो। खासखि आंनि आइयाबो नोंनि बायदि बुजिनो गोरों जानायमोनबासोमोन। आंनि हास्थायनाय, आंनि खुसि, आंनि मोजां मोननाय बेफोरखौ बुजिनो हानाय मोनबासोमोनलै। बाट माब्लाबाबो बेफोरखौ साना बियो, नेगेटिभल' सानोना। बेनोथ' बेखौ बेबायदि खालामबाय। साननायानो बेना जुदा, सानोना? नोंनि आफाया जायख्लं बाबुनि पास जानायनिबो अमा जाहैयोनो मानसिफोरखौ लिंदों। ग्रेट मम, बेफोरबायदिनो जानांगौ आरोना। फंबाया फार्स्ट डिभिजन मारिबायना मालाय, मोजांलै। हायोब्लाथ' गासैयावबो बेफोरबायदिनो नाजानांगौ आबा, जेरावबो फार्स्ट जानो नाजानांगौ। नंमारगौथ' आयै, बेखायनो आंबो जेनालै। दे थाथ' दे, ओमफ्रायो पकेट मानिबो बिथाराखै आबा नोंनि आफानाव? मा जादों, ना दंखायो? या, दंथ'योलै। दे, मालाबा नांथारगौ जायोब्ला आंनावबो बिबानो जाबाय आबा दै। जागोन दे। आं दाउ बेदर एवहैनि, अमा जायैबो दं नालाय आलासिफोरा, बेखायनो। बाबु जायख्लं, दे, दिनै आफा इसोरनि अननायाव आरो नोंनि मोजाङै गोसो होना फरायनायाव आबा नों दिनै मोजाङै मोजां पासबो खालामनो हाबाय। आरो दा बेफोरबायदिनो मोजाङै मोजां जेब्लायबो फरायनायखौ गोसो हो। आरोथ' नोंनि आइखौ नायनांगौ ना देनां। दा बेवाइफोर थाब्ला खोथायानो एसे आलादा जागौमोन। नाथाय आबा, नों हले जानला मानला दाजा। कलेजाव हाबनो मोनबाय होननानै खायसे बायदि मेट्रिक पास जादों होननानै बिमानाव माबा गारि दाबिनो बिमा बिफानाव, खायसे थायोना, बेफोरबायदि जानो नाङा नोङो। जागोन दे मादै। नङाबाथ' नै बुम बुम पास जाब्लानो। आंनि लोगोफोरनाबा दंजोबसै, आंहा कलेजाव माजों थांनांगौ लासिं सिं। दंनाय गैयै बेफोरखौथ' मोनथि रोंला, डाइरेक्ट दिनोसैल' आरोना। बिदि दाजा होनदों आं नोंखौ, बुजिबाय? आं बिदि बियालै मादै, बिदि जाखायाबोलै आङो। आबा हनै गोसो होना खोनासं, मादैया मा बुंदों। नों टेनसन लानाङालै आयै, आं बिदियाव गैखाया। आबा मोनथाय, नोंबो खोनासंखागौथ'। नङाब्लाथ' मबाइल नांगौ, हेलौ, दा बिदि दाजा आरो, मिथिबाय? बिदिबो नंथारा, नांगौखौ होनो हाबाथ' होबाय, होनो हायाब्लाथ' आरो नोंबो मोजाङै बुजिनांगोन, बेथा। फरायनायफोरा एसे बांसिनबाय, बारा आल्थु फाल्थु दाजासै। बुजिखाबाय दे आयै, माथो। खोमाफ्राव मोजां गोसो होनानै खोनासं आबा। जों बिमाफोरनि बुंनायखौ ओरैनो बुंदों दा सान, मानोना जोंबो नोंसोरखौ मोजां लामायाव थांजानो लुगैयोना, बेखायनो बुङो आरोथ' नोंबो मोनथाय, हस्टेलाव थादों होननानै माखौ मोनथियो दा सान, बारा आल्थु फाल्थु जानांगौबा खोनायोब्ला, नायनानै लाखानो मानि आखाया। जागोन दे आयै। नोंसोरथ' मोजां जानो लोंनो मोन्दों, फरायनो मोन्दों, एसेयावनो मोजाङै गोसो हो। नाथाय खायफायाथ' फरायनो गोसोब्लाबो थाखा फैसानि प्रब्लेम, एखनबा मानिबा जाहोनाव हाबावासो। बेखायनो नोंसोरबो जोंखौ दुखु दाहोदे आबा दे, मोजाङैल' मोजां नोंनि जिउखौ सानहर। आरो बेफोरथ' मानि थाखाय, नोंसिनि थाखायनो मोजां ना? आयै। देनां आरो नोंसिनि थाखायनो जिउआव खामानि होगोन ना, फरायनायनि रोंगौथि लानाया। हजों लोगोआबो मोजां नायै हयै सानै हयै लोगो जा। बोरैबा मोजां लोगो मोनसनबाथ' मोनसनबाय, आरो गाज्रिजों लोगो जाफ्लाङोबा बोरैबाबाथ' गाज्रि जालांगोन।
बे नङा दि गासैबो गाज्रि जानो हागौ नाथाय खायफा खायफा थायो आबा मोनथिगौ मादै आरो आं बांद्राय आल्थु फाल्थुजों लोगो जाखायाना आंथ' दाबो जाय लोगो दङ बिसोरजोंसो लोगो जाखायो बेबो खाथिनिसोलै सिनायनाय गोजा ओमफ्राय आंथ' आइया मोनथिबाथ' आंखौथ' दानथारखागोनलै बियो आरो नोंबो मोनथाय खबर लादो र' आं नोंखौबो जोंहा फंबायाबो मोजांखाना मादै दे बिदिनो बिदा फंबाय मिलिनानै था माब्लाबा समाव रोङैफोरखौ सानैजों सोंलायबानो जाबाय जागोन दे आयं दे थुदोथ' एमि गथ'फोरजोंथ' मा रायलायबावनो रायलायबायानो थाखासिगोन औ थुदो जेरि आलासिफोराबो फैनो हमखासिगोन बियो जायमोनखौबो लिंहरदोंमोन आङो फैगोन ना फैयाबा जियानो जा आइया हले खाथ्रालै बच के रहना पड़ेगा इससे नाथाय नोंसोरसो आंखौ हस्टेलाव दोनहरदोंमोन ना बेखायनो आं बेफोरबायदि लोगोखौ लोगो मोनबाय आरोलै आयै नों मोनथियाब्लानोथ' जाबाय अब्लाना माथो ओमफ्रायथ' बोरो आंनि आबा सासेया बासाना बहा दं फन हरदों बिमाया खबर लाया जायो हरगासिनो आङो फन सोरनावबासो दंहैयोनो आनलाय दाथ' आरो गावबो सेंग्रा देरबाय बुजिबो नंखालाना बुंनायालाय सोरबा लोगोनावसो दं होनदों आरो दे मोजांबालाय गाव खुसि थाफिननो हाब्लाथ' औ सोरां र' एसे बावैबानो बावजोबसिगोन बे सिगांनि जाथायफोरखौ जोंबोथ' आरो मा लुगैयो ने खुसिखौनोथ' लुगैयोना फिसालाफोरनिखौ औ सोरां खस्थ'आथ' मोनमारोबोलै दाथ' ओमफ्राय बाथ्राया बेसो जादों बेफोरनिफ्राय माबोरै बाहेरायाव ओंखारगोन आंलाय आयु थोस बेबायदि थाफेराखैमोनलै आङो एथ' मोजां लाइफमोन आंनि ना बिन्दास जानाय लोंनाय बेरायनाय बिनि सायाव ओमफ्राय पार्टि ना वाव बेसे मोजां लाइफमोनलै नाथाय मा दा माबा पर'था सिंग्रा वाट्स गयिं अन मेहेर बेफोरो माबोरै जालांथारखो होमबा फारसेथिंजाय सानब्ला आंनि आजादि लाइफ बिन्दास मोनसेथिं साला बिमाखौ प्रुभ खालामनांगौ जाहैबाय फारसेथिंजाय ओमफ्राय हाथरखि माइ लाभ जायखौ आं थगायनो हायाना गोसो गोरबोनि बाथ्राथ' बारा गोसोआव गैयालै बाट आइ लाभ इउ रे बिराद मोजां मोनबायलै आं नोंखौ आइ डन्ट केयार आइया मा बुङो सोर मा बुङो नांजायालै आंनि मोजां मोननाया सैथो जाब्लानोथ' जाबायना अब्लानो मानो जाफुङाफालाय जाफुंनांगोन लाभनि बाथ्राखौथ' एक्सट्रा दोनथ'बाय र' आङो दा ओमफ्राय नंमारगौलै बेखौ लानानै बिमा बिफा गैयाबा मारै जाहोगोन आङो द्याट्स ट्रु नंखागौना आंथ' दा बिमा बिफानिसो सायाव जायो नालाय ओमफ्राय जुदि आंबो खामायनो हानाय जाबाथ' टेनसनानो गैलाना मा बिमा मा बिफा अब्लाथ' आङो नायनो हागोन माथो आंनि हाथरखि बेबिखौबो दिनैथ' फेल जाबायना डाइरेक्टलि गैलालै बाट न' बांद्राय दुखु जानो समायालै नोंखौ साननानै लाबाय दे आंना माने एगजाम सोलिगासिनो आरोना नोंनो ना आंखौ आनजाद नायबाय थाग्राया एबार नेक्स्टआव आरो थांबावगोन आङो जाना जायाथाय बिदि नागिरबाय थानानैल' बोरै जानो एक्सट्रा इनकामबोथ' खालामनांगोन ना दा दुगाजों रायलायगोन आं र' माइ लाभ आलासि फैबाय नों मानो हारसिं थाबाय थादों बेयाव मालाय हनै जादों लोंदों बाबुनि पास जानायनि मेहेर आं मिथिगौ दिनै जायाखै जेबो नङाना नों गोसोखौ हमथा लोरबां खालामनानै लानो नाङा जाम्बिलाय लोरबां खालामनायाव आं गैयालै नैबे मेहेरनि गोसोआ ना एकदम अन्थाइ बायदिसो जायो एखनबा समाव होमबाथ' नोंबो आंखौ अननो रोंनाय नङा माथो अन्थाइ बिखा जाब्ला अननो रोङिखायसो बावजोबबाबोथ' नोंखौ अनगासिनो ना नोंबो जे आरो मा खोथा बुङोलै सना नाथाय बेफोर खस्थ'खौबो नों आंनि थाखायनो मोनगासिनो न' आंजों थानायखायनो नोंनि आइया नोंखौ बेफोरबायदि खालामबाय आं दुखु मोनो नोंखौ बेबायदि दुखुआव नुयोब्ला आरो आं दुखु मोनोना नोंखौ बिदि दुखु जानाय नुयोब्ला सानैजों गोसो होलायबाय जेला जिउनि गासैबो समावनो थाखाथ' नांगोन ना नोंजों नों आंखौ मोजां मोनाब्ला बिदि जानांनाय नङामोन खोमा न' नोंथ' आंनि जिउसोना आरोथ' गावनि जिउजोंलाय बोरै जुदा जानो हालायखो आङो देलाय जाम्बि अब्रा एसे नेथ'ना मोजां सम लाबोगोन ना आङो दे आंखौ नेनो बायोबा ब्लडसो थांगोन नामालै आं सोरजों थांगोन दिनै आंथ' अरायबो नोंनिखा आंनि नालाय आंनिबो बानायखागोन ना जास्ट वेट दसे नेथ' औ दे नेगोन अराय जिउ नेगोन आङो आंना बिदि सानै साथामजों गोसो गैयाथ' सोरबा सासे दङ नालाय सासेजोंनो आरो बेखायनोथ' सानसे जाफुंखागोनबो ना आंनि आइनि बुंनाय बायदिब्ला ना आं नोंखौ लानानै मा जाहोगोननो नोंनो दख'नाफोरखौनो बायना होनो हाना हाया बेबायदिनो नों बायना होनो हायाबा ना आं दानानै गानगोन आयु थोद नों दानानै गानगोन औ माथो जाखो नों लोगोआव थाफायोब्ला ना गासैबो जाफुंखागोन मेहेर नायल' आंबो नोंनि गोजान जाखायाना बेखायनो जानोबो मोनालै बेबायदि जानो मोना जाथ' बे हाथरखियानो
बायदि खोथासो नागिरिया एरनागिरिया बे हाथरखियानो नाथायथ' इसेबां गाज्रिबो मोनद्रायाखैना आं हाथरखिखौ सिमां नोंबो जेबो मोनथिया बेफोरखौ नोंबो मोनथिनायब्ला दालागै हिनजाव मोनसिगौमोन ना नोंबो बिदिनो मालायनो गोसो होनानै गोसोफ्रानो गैलाना दा नोंनाव दस्रानावसो थांबाय दा आरो बेखायनो बुङो गुबुननि महराव एसेबांबो गलिनो नाङा नङाबा आंनि आबा बायदिनो फाग्ला जालांगोन गैला आंनि आबा मैयाथ' फाग्लासो जालांबाय आंथ' दिनै जेबो एख' बुंला मानोना आं दिनै नुना फैखाबाय आंनि आबा मेहेरखौ आंथ' बिमा गैयाबानो जेबो गैखायानोलाय बेनाव नाथाय नाजाब्लाथ' बियो सानसे जबबो मोननो हानाय ना मोना डिग्री कमप्लिट जाया माया बिदि नागिरलाबायबानो मोनो बबावलाय सोर होबाय बायनोसै बेनोलाय भिखारि जानो गैला बावला बे गथ'आ मिन्थिबाय गावनि फिसालाखौ हामाब्रा बिदि एथ'बां बिदि माबा खालामनो गावसो बुजियालै सिमां मिन्थिबाय आंथ' बिराद बुंबाय अब्लाबो बुजिनोनो थाङा फिसालाया आंना बैसोआबोथ' जाखायाखैना हनै अब्लाबो बे दाखोर बायदि हिनजावखौ गोसो थोनो नाङामोनहाय दाखोरनि हिनजावखौनो खनखांनानै सना दावदै खालामना लानायखौ नुवाखै मेंलांजोबगोन थेवबो बिनि मन्जिलखौ मोननाय नङा बियो नाथाय जाफुंबोथ' हानाय ना नाजायोब्लालाय माथो गासैखौबो मोनजोबो बेनाथ' बे खस्थ'खौनो हाया आंनि फिसालाया बलाय सान्दुं अखाबा थाबायबायनोसै बेलाय अबाव खारदिंबाय थानोसै माबायदि नायगोन दा आंबो गावनि जानाय लोंनाय थानाय बेफोरखौ गावनो गाव बेबस्था खालामनो हाना हाया बिमाखौ फेजेननोनो रावनिबो मदद लायानो थेवबो दाथ' बिफानावनो दङ ना अब्लाथ' दाबो जेबो जायाखै हाया बियो हाया नाथाय आंनि मोनथिनायावथ' मेहेरा बिराद अख्राना बेबो नों बायदिनो बुंदोंबालाय बे खालामगोन ना आं बुंबायना हाया ओइट माथो साननैसो सालायनो मोनिखौनो बोरैबा खालि खालि मोनलायबायब्रा एकदम जुदा मोनलायदोंलै जाखासिगोनथ' आसोल खामानि नांगौमोनलै आंनो एकदमबारे बिराद इमारजेन्सि जादोंना नाथाय नोंलाय मानो मावनांगौब्रा नोंहा एथ' माहाजोनखालै नों बुजियालै भाइ मिन्थिबाय जेनिबो खमि गैया नाथाय अब्लाबो दिनै आं मेहेरानो मेहेर नंलाना जायखियाबाबो जायोमोनलै फैसा मोननाय खामानिल' नांगौ आंनो बिदिथ' खस्थ'सोलै नोंथ' आरो खस्थ'खौ बोरै मावगोन दिनै आं मावनो हायि गैयाना बास दङबा नों खिन्थाल' दंनायाथ' एसे माबानां खबरसो लानांगोनलै ओमफ्राय आं जेराव मावो बेहायबोथ' ओमफ्राय नों बैयाव थांनो होननायालाय जायासैलै ओमफ्रायथ' हिनजाव गोदानाबो न'आव फैनानै थाफैखाबावबायना आंना आइयाबो हजों लांथारानो जारलालै भाइ अब्ला नों खिन्थाथार दे दङब्ला औ दे जागोन टेनसन लानाङा आं फन खालामगोन ना थेंक्स ब्र' अके सनामोन दिनै भिडिअ एसेनोसै बेयावनो दोनथ'नाय जाबाय आरो जोङो बावगार हायै गोसोनि गोदान एपिसडखौ होबाय जेराव नोंथांमोना जोंखौबो नुनो मोनसिगोन आरोना बावगार हायै गोसोआव ओमफ्रायथ' 100 एपिसडखौ नेनानै था बावगार हायै गोसोनिखौ लोगोफोर बेहाय जों फैगोन बिदिबा गोदान एपिसडखौ जों लिंकखौ डिसक्रिपसनाव होनानै दोनगोन नोंथांमोना जायफोर नायनो मोजां मोनो नायनो हागोन औ लोगोफोर फैनो बुङैनो गोबावसो जालायलांबाय जोङो अब्लाबो एबार खनसे फैथानसै आरोना बेसेबा सिगाङावनो बुंना दोनखादोंमोन आङो एबारसो फाइनालि फैमारसिगोन आरोना जोङो दे अब्ला लोगोफोर बेखौ नायखांबा बे मोनसेखौबो नायदोलाय ओमफ्राय नोंथांमोना मोजां मोनदोंब्लाबो मोनाखैब्लाबो थेंक इउ स' माच नायनायनि थाखाय आरो बयनिसिमबो लाभ इउ अब्ला मेहेराबो थांथ'नोसैलाय बयनिसिमबो बाय बाय गुड नाइट लाभ इउ